We are having party now. Wow. Beautiful. Facebook hगारालै मिस नरले नरले मिस फवासे जाखाबायगासिनो बेदरना फहायदों Good morning everybody. अच्छा जोङो दा फुंनि ब्रेकफास्टनि थाखायहाय रुटि खालामनानै जानो नागिरदों। स' नोंथांमोनाबो रुटि खालामनानै जानो गोसोब्ला खालामनानै जानो हागोन। एक्चुअली आं रुटि नानो रोङा दै। जोंना सार सासेयासो हनै बरिया हिट नाखायो रुटिखौहाय। मा होननांगौ जाखो सिक्सि रुटि। स' नोंथांमोनाबो फुङाव जुदि रुटि एबा ब्रेकफास्टखौहाय रुटि जानो गोसो जायो अब्ला नोंथांमोना जायफोरा रोङा बेवहाय नायनानै सोलोंनो हागोन आरो ब्रेकफास्टआव इन्जय खालामनो हागोन आरो रुटिजों बरिया। स' अब्ला नायलांदो लोगोफोर रुटिखौहाय सारा माबायदि खालामगासिनो दङ बरियानो।